Kristoni अनजाग्रा लोगोफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि गोजोननाय आरो आंनि खुलुमनायखौ बे समाव नायगिरि साफ्रोमनिसिमबो गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे कमेन्टनि दुवारै नोंथांमोननिसिम बे मोनसे गोदान भिडिअ बा गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों सावरायज्लायनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आं लानानै फैबावलायबाय। थ' बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालाबानो जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे सोलोंनाय मोनदांथिखौ सोलोंनो बा मोनदांनो हाबावगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं मिजिंथिहरबावदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आं दहायसो गिबियावनो होनबाय दिनैनि जेनोखि गाहाम बाथ्रा मोनसे कमेन्टनि गेजेरजों जागोन होननानै, आरो बेजों लोगोसे आङो गिबियावनो बेखौनो बुंथिनानै दोनग्रोनो सानबाय। थ' नोंथांमोना थाम्बनेलनि गेजेरजों मिथिखाबाय दिनैनि गाहाम बाथ्राखौ एसेब्लाबो, आरो दिनैनि गाहाम बाथ्रानि जे टपिक, बे टपिकआ दिनै बेनो जाहैबाय guard your eyes from evil। ना बेखौनो दिनै आं दोनदों जे नोंनि मेगनखौ गाज्रि नायनायनिफ्राय बेंनानै दोन। बेखौनो दिनै नोंथांमोनजों आङो सावरायनो सानदों। मा guard your eyes from evil, जे नोंनि मेगनखौ गाज्रिनिफ्राय ने बा नोंनि मेगनखौ गाज्रिनिफ्राय हमथा। दिनै बे टपिकनि सायावनो मोनसे कमेन्टखौ लानानै फोरबोनि गाहाम बाथ्राखौ जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ आङो दिनै सावरायनो सानबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फै जाय बिथाङा बे कमेन्टखौ हरदोंमोन, बे कमेन्टखौ जोङो फरायनानै गिबियावनो लाग्रोनि, आरो बे कमेन्टखौ आङो नोंथांमोननो गिबियावनो फरायनानै खोनासंहोग्रोनोबो थाखाय आङो खुब गोसो जादों। थ' अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, सोर बिथाङा बे कमेन्टखौ हरदों अननानै खोनासंग्रोदो। थ' गोबावसैमोन बिथांनि कमेन्ट हरनाया, नाथाय आङो सम सुजुग सुबिदा होनो हायाखै, भिडिअ खालामनो हायाखै बिथांनि कमेन्टखौ लानानै। थ' जाय बिथाङा बे कमेन्टखौ हरदों, थेंक इउ सो माच। थ' बे बिथां कमेन्टारानो जाहैबाय इउजार KP3, बेबायदि लिरदों आरोखि बे गावनि नामखौ मिन्थिनो मोना, आरो बिथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोनसे रिकुवेस्ट खालामहरदों। थ' बेनो जाहैबाय बिथाङा ओरैबायदि मेसेज हरदों आंनो कमेन्टखौहाय, आजिखालि मबाइलाव गाज्रि पिक्चार भिडिअ नायनाय बारा जाबाय। गाज्रि भिडिअ नायब्ला मा जायो बेनि सायाव भिडिअ लाबो सार। थ' आसा खालामो नोंथांमोना बे बिथां कमेन्टारनि कमेन्टखौ खुब गाहामथारैनो खोनाबाय होननानै मिजिंथिहरदों। थ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथांनि बे कमेन्टनि गेजेरजोंनो दिनैनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों आंबो शेयार खालामनो सानदों। ख्रिस्टनि अनजाग्रा बिसाफोर, नंगौ थारैनो दानि जुगाव ना, जेब्ला जोङो ओरै खर' फिदिंनानै नायो, जेब्ला जोङो ओरै नायो, जेब्ला जोङो नायदावो बा नायगङो, अब्ला दिनैनि बे बुहुमावहाय ना गाज्रिजों बुंफबनायखौ दिनै जोङो नुनो मोनसै, आरो जोंनि सोरगिदिं गाज्रि पिक्चार, गाज्रि भिडिअजों बुंफबनायखौबो दिनै बेखौनो दिनै नुनो मोनसै दिनैनि बे मुगायाव। नोंथांमोना मिथिगौ ना मानो आं बे बाथ्राखौ बुंदों? ना दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों, मबाइलफोरनि गेजेरजों ना गोबांथार दिनैनि बे मुगायाव गाज्रि भिडिअखौ जों दिनै बांसिन नुगासिनो दङ, आरो दिनै जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियानफ्राबो ना गाज्रि पिक्चार, गाज्रि भिडिअखौ नायनाया बारानिफ्राय बारा दिनै जागासिनो दङ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मा गाज्रि पिक्चार बेलाय? दिनै ससियेल मिडियायाव बिराद गाज्रि गाज्रि पिक्चारफोरबो भिडिअफोरबो दिनै होसै, एस्पेसियेलि पर्न'ग्राफि बायदि रोखोमनि भिडिअ दिनै नुनो मोनसै ना। दिनै बेफोरखौ नुनानैनो दिनै मा गोबांथार जों दिनै थांनानै थानाय बे बुहुमनि मानसिफ्रा नायनोबो गोसो जासै। जायफ्रा फोरबो जिसु ख्रिस्टखौ गाहामै मिथिगौ, हमनानै ला जों दिनै बे इसोरखौ गाहामथारैनो मिथिगौ, इसोरा जोंनिफ्राय मा लुबैदों,
आरो दिनै बेखौनो जोङो साननानै लाबावनि जों दिनै बयबो गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ जों दिनै बयबो मिथिगौ अब्लाबो जों दिनै मा गाज्रि पिक्चार गाज्रि भिडिअखौ नायनायनिफ्राय जानगाराव गोजानाव गावखौ हमथानो हायाखै बा जोंनि मेगनफोरखौ गार्ड होनो हायाखै मिथिगौना जि सिकिउरिटि गार्ड होननानै बुङोब्ला जों बहुत क्लियारै मिथियो ना जोंनि मेगनफोरखौ जोङो नेनो हायाखै हमथानो हायाखै गाज्रि भिडिअ नायनायनिफ्राय गाज्रि पिक्चार दिनै नायनायनिफ्राय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नंबावा ना दिनै बेल' नंबावा बेखौ दिनै जोङो खोब गोथौयै मिथिथारनो नांगौ एस्पेसियेलि जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय दिनै बे गाज्रि भिडिअ गाज्रि पिक्चारखौ नायनानै मा जोंनि गोसोफ्राबो मोनसे बेबायदि गोसोनि लुबैनाय मोदोमनि लुबैनायाव दिनै बारानिफ्राय दिनै बारा जालाङो दिनै बारानिफ्राय बारा जालाङोल' नङा जालांबाय मानो गाज्रि भिडिअ आरो गाज्रि पिक्चारखौ नायनानै थ' बेनिखायनो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे गाज्रि भिडिअ नायोब्ला गाज्रि पिक्चारफोरखौ दिनै नायोब्ला एस्पेसियेलि जों दिनै ख्रिस्टियान जानानै ख्रिस्टियान मानसिफोरनि बा ख्रिस्टियान न'खरनि बा सासे मानसि ख्रिस्टियाननि जिबनाव मा गोहोम गोग्लैयो आरो गोथार बाइबेला बेनि सायाव मा बुंदों फै जों बेखौ मिथिनि आरो गोथौयै जोङो मोनदाङो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आङो गिबियावनो बुंनानै दोनखानोसै गाज्रि पिक्चार बा गाज्रि भिडिअ नायनायफ्रा एस्पेसियेलि पर्न भिडिअ दैट मिन्स पर्नोग्राफि बेफोरबायदि भिडिअ नायनायफ्रा बे इसोर जिसु ख्रिस्टनि सिगाङाव पाप जायो बेजोंनो दिनै जोङो पाप मावो आरो पाप जायो अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोङो आरो मिथिहोयो मिथिबायना दिनै गाज्रि भिडिअ नायनाया बे इसोरनियाव पाप मावनाय जायो मानो नोंथाङा बेखौ कुइसन सोंनो हागौ बा नोंथाङा बेखौ कुइसन खालामनो हागौ गोसोफ्राव बा सोरजोंबा दिनै जोङो बेखौ मिथिनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि मोदोमा बाइबेलाव होनदों बे इसोरनि खुलुमग्रा मन्दिरनो जों जुदि साफा साफा नोंथाङाबो इसोरनि खुलुमग्रा मन्दिरब्ला बे गाज्रि पिक्चार बे गाज्रि भिडिअखौ नायनाया पाप जानाय नङा नामा अब्ला ना नायनाया पाप बे गाज्रि भिडिअ पिक्चार नायनाया मानो जों दिनै बा नोंथाङा दिनै इसोरनि खुलुमग्रा नखाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौ आङो स्ट्रङै गोख्रोङै बुंनानै दोनखाबाय जे गाज्रि पिक्चार गाज्रि भिडिअ नायनाया पाप जायो होननानै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै ख्रिस्टियान साफ्रोमबो जिउजों बे इसोरजों सोमोन्दोखौ दिनै जोङो लाखिनो नांगौ जिउजों सोमोन्दो लाखिनो रोङाब्ला मोदोमजोंल' सोमोन्दो लाखिदोंब्ला बियो लास्टिं जानाय नङा नोंनि बे इसोरजों सोमोन्दो लाखिनाया जेब्ला सासे ख्रिस्टियाना इसोर जिसु ख्रिस्टजों जिउजों सोमोन्दोखौ लाखिगोन बे जिउआव अरायबो बोलोग्रा आरो इसोरनियाव गाहामथारैनो थांनानै थानो हागोन आरो बेबायदि गाज्रि भिडिअ गाज्रि पिक्चार नायनायखौ बा नायनायनिफ्राय गावखौ जानगाराव दोननो हागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो आं होनबाय guard your eyes from evil जे नोंनि मेगनखौ गाज्रिनिफ्राय ने आरो बासाय आरो बा हमथा दिनै जोङो जोंनि मेगनफोरखौ गाज्रि पिक्चार गाज्रि भिडिअ नायनायनिफ्राय बा गाज्रि नोजोर नायनायनिफ्राय हमथानो बा नेनो बा बासायनानै लानो दिनै रोंदोंना रोङाखै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जों गोथौयै मोनदाङो इसोरादि जोंनो गाहामथार मेगन होबाय बे मेगनफोरखौ जोङो मा गाज्रियाव बाहायदों नामा मोजाङाव बाहायदोंना बाहायाखै फै जों ख्रिस्टियान जानायखाय गोथौयै मोनदाङो अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर इसोरादि दिनै जोंनो मेगन होबाय बे मेगनखौ गाज्रियाव नायनो थाखाय गाज्रियाव बेबहार खालामनो थाखाय जोंनो दिनै बा नोंथांनो दिनै बे इसोरा होआखै मोजांनि थाखायसो मोजां खामानि मावनांगौनि थाखायसो बे इसोरा दिनै जोंनो बे मेगनफोरखौ दिनै जोंनो होदों दिनै जों बेखौ मिथिथारनो नांगोन अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर बेनिखायनो what does Bible say बाइबेलाव मा बुंदों
फै जोङो फरायनानै जोङो मिथिनानै लानि थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 6 बालाबनि 22 आरो 23 सिरिखौ आं फरायनानै खोनासंहोनि आं फरायगोन जिसुनि मुङै बेयाव बेबायदि लिरदों मेगना देहानि देम्फ नोंनि मेगना गुनुब्ला नोंनि गासै देहायानो स्रां मोनजोबगोन नाथाय नोंनि मेगनफ्रा गाज्रिब्ला नोंनि गासै देहायानो बेसे खोमसि जागोन बेनिखायनो नोंसिनियाव थानाय स्राङा खोमसि जाब्ला नोंसोरनि लागै बेसे गिथावथाव बेनिखायनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों दिनै नोंथांमोनजों बेखौनो आङो शेयार खालामनो सानदों नायदो जुदि जोंनि बे मेगना जोंनि देहानि स्रांब्ला बे मेगना जोंनि जिउनि थाखायबो इसोरनियाव थांनानै थानायाव दिनै स्रां होगोन होननानै आं सानो दिनै जोङो गुनु मोजांखाय जोंनि मेगनफ्रा मोजांखाय जों दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों इसोरनि गाहाम बाथ्राखौ नायनानै बुजिनो खोनासंनो हादों आरो गोथार बाइबेलखौ फरायनानै जों दिनै मिथिनो आरो बुजिनो हादों आरो नायदो बे मेगना जिउनि थाखायबो दिनै खामानि मावदों आरो बे मेगना दिनै मोदोमनि थाखायबो दिनै स्रांखौ होदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे मेगनानो खोमसि जायोब्ला अर्थात बे मेगनानो गाज्रि भिडिअ गाज्रि पिक्चार नायनानै जोंखौ पाप खालामहोयोब्ला नोंथांखौ पाप खालामहोयोब्ला बे मेगनानो दिनै जोंखौ नरकआव लांगोन ना लाङा दिनै बे मेगनानो जोंखौ नोंथांखौ बे इसोरनिफ्राय गोजान खालामगोन ना खालामा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बेखौसो नोंथांमोनजों आं दिनै गोथौ मोनदांहोनो बा शेयार खालामनो सानदों दिनै बे मेगना खोमसि जाबायब्ला गाज्रि पिक्चार गाज्रि भिडिअखौ नायबायल' थायोब्ला इसोरनि गाहाम बाथ्राखौ बा गोथार बाइबेलखौ नायथाराब्ला बेसेबां खोमसि जागोन आरो बे खोमसिया होनदों बेसेबा गिथाव बाथाव जागोन बेसेबांबा गिथाव बाथाव बे मेगनानो नोंथांखौ इसोरनिफ्राय गोजान खालामगोन बे मेगनानो नोंथांखौ इसोरनि बोरनिफ्राय गोजान खालामगोन आरो बे मेगनानो नोंथांखौ पाप मावहोगोन आरो बे मेगनानो जोंखौ नोंथांखौ नरकआव दैदेनलांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जुदि जों मेगनखौ गाहामथारै बेबहार बाहायनो जुदि जों रोङाखैब्ला जोंनि बे मेगनखौ गाज्रिनिफ्राय हमथानो जुदि जों रोङाखैब्ला नायदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बिथां इउजार केपि3 स्पेसियेल कमेन्टार बिथांखौ इनायनो आङो हामबाय होनबावदों बे कमेन्टखौ आङो हरनायनि थाखाय मानोना बिथांनि जे कमेन्ट बे कमेन्टजों दिनैनि गाहाम बाथ्राखौ जों दिनै बेखौ सोलोंज्लायनो आरो मिथिनो दिनै जों मोनदों बेबायदि सुजुग सुबिदाखौ दिनै जों मोनदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गाहाम खौरां माथाइनि 5 बालाबनि 28 सिरि Gospel of Matthew chapter 5 verse 28 याव बेबायदि लिरदों नाथाय आङो नोंसोरखौ होनो सोरबाया सासे हिनजावखौ नायहरनानै जिनाहारि खालामनो लुबैब्लानो गोसोजों गोसो बे हिनजावजों जिनाहारियाव थांनाय जागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर खोनाबायना मा होनबावदों गोथार बाइबेलाव सोरबा जुदि सासे हिनजावखौ नायहरनानै ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर अब्ला बे समाव जोङो आरोबाव खोनानो मोनबावबाय दि गाहाम खौरां माथाइनि 5 बालाबनि 28 सिरियाव मा बुंबावदों मा होननानै बुंबावदों बे बाइबेल सिरिया दिनै जोंखौ मा फोरोंदों मिथिबायना जुदि सोरबा जुदि सासे हिनजावखौ नायहरनानै गोसोजों गोसो बेजों मोदोमनि सोमोन्दो लाखिबायब्ला मिथिबायना आं बे बाथ्राखौ गले गले बुंनो उसुबिदा मोनदों मोदोमनि सोमोन्दो that means जिनाहारि खालामनो लुबैदोंब्लानो गोसोजों गोसो बेजों जिनाहारियाव मा थांनाय जागोन होननानै बुंबावबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै जों मिथिनि बे गाज्रि भिडिअ नायनानै गाज्रि पिक्चार नायनानै
अब्ला मा जों गोसो जायाखै खोमा जों गोसोआव गाज्रि खामानि मावनो सोरजोंबा जों सुजुआखै खोमा जों सानाखै खोमा गोसोजों नायदो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे बाइबेल सिरिनि गेजेरजों आरोबाव दिनैनि बे गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामबावबाय मा होननानै बुंबावदों जुदि जोंनि मेगनफोरखौ जोङो गाज्रिनिफ्राय हमथानो बासायनो नेनो जुदि जोंनि मेगनफोरखौ जुदि जों रोङाखैब्ला नायदो मा जोङो आरोबाव गाज्रि भिडिअ नायनायजों लोगोसे गाज्रि पिक्चारखौ नायनायजों लोगोसे आरो गावनि मेगनखौ हमथानो रोङैजों लोगोसे सोरजोंबा जिनाहारियाव थांबावबाय आंनि भिडिअखौ नायगिरिफोर माबादि दिनैनि गाहाम बाथ्राया दिनै जोंखौ फोरोंथों जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय बेखौ मिथिथारनो नांगोन जुदि जों दिनै ख्रिस्टियान जानानै मिथिथाराब्ला ख्रिस्टियान जायैनो नोरगाव दिनै जों थांनो गोनां जागोन आखायाव बाइबेल लायैनो जों दिनै नोरगाव थांनो गोनां जागोन ना सोरगोआव थांनायनि सिमां सुजुयैनो जों दिनै नोरगावसो दिनै जों थांनो गोनां जागोन अब्ला जोंहा मा लाब जाखो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जोङो ख्रिस्टियान जानायखाय मोनदांथारनो आरो मिथिथारनो दिनै जों नांथारगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं बे समावहाय बेखौनो आरोबाव रोखा खालामनो सानबावदों बिथां कमेन्टारनि कमेन्टखौ लानानै जे गाज्रि पिक्चार गाज्रि भिडिअखौ नायनायजों लोगोसे जोंहा दिनै बे इसोरनाव एगेइन्स्ट बे इसोरनि पाप हेंथा दिनै जोङो मावनाय जायो बा इसोरनियाव दिनै जोङो पाप मावनाय जायो बेनिखायनो जों दिनै जोंनि मेगनफोरखौ जोंहा प्रटेक्ट खालामनांगौ प्रटेक्सन होनो नांगौ दिनै जोंनि मेगनफोरखौ सिकिउरिटि गार्ड दिनै जोंनि मेगननि थाखाय जोंहा दिनै होनो नांगौ आरो बे सिकिउरिटि गार्डखौ जों मारै होगोन जोंनि मेगनफोरखौ जों दिनै माबोरै गार्ड होगोन इसोरनि बाथ्राया जोंनियाव गैयाब्ला बे इसोरनि जिउआ जोंनियाव गैयाब्ला बे इसोरनि बोरा जोंजों लोगोसे गैयाब्ला जोंनि मेगनफोरखौ जोङो माबोरै नेनो हागोन बासायनो हागोन बेनिखायनो जोंनो इसोरनि जिउजों दैदेनजानो दिनै जों नांगोन इसोरजों गोथौ सोमोन्दो जों थानो नांगोन इसोरनि गोथार बाइबेलनि बाथ्राफ्रा हुकुमफ्रा आदेशफ्रा जोंनियाव नोंथांनियाव थानो नांगोन अब्लासो दिनै जोङो मा गाज्रिनिफ्राय गावखौ बासायनो हागोन गाज्रि भिडिअ गाज्रि पिक्चार नायनायनिफ्राय जोंनि मेगनफोरखौ हमथानो बासायनो दिनै जों हागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै बा खोनासंहोनानै नोंथांमोननो दिनैनि गुसुं भिडिअखौ आं मावनो दोननो सानबाय थ' बेखौ मोननो हागोन कलसियारि 3 बालाबनि 5 सिरि Colossians chapter 3 verse 5 Here is Paul says like this पौला दिनै बेबायदि बुंदों बेयाव बेनिखायनो नोंसोरो मोदोमनि हामब्लायनाय जिनाहारि गाज्रि साननाय लुबैनाय गाज्रि गोसो आरो गोबां मुवाफोर मोननो लुबैनाय बेफोर गासैखौ थालायै नागार मिथिबायना मा होननानै बुंदों बेनिखायनो नोंसोरो मोदोमनि हामब्लायनाय what are they मा बिसोरलाय जिनाहारि गाज्रि साननाय लुबैनाय गाज्रि गोसो आरो गोबां मुवाफोर मोननो लुबैनाय बेफोर गासैखौ थालायै नागार होननानै बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर पौला दिनै बेखौ बुंदों रिक्वेस्ट खालामदों जोंखौबो नोंथांखौबो जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय गोसो गाज्रि साननाय जिनाहारि खालामनो लुबैनाय गाज्रि साननाय गोबांथार मुवाफोर मोननो लुबैनायनिफ्राय दिनै जों गावखौ हमथानो बासायनो नांगौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्लासो जों दिनै गावखौ गाज्रिनिफ्राय सेफआव दोननो हागोन अब्लासो जों दिनै गावखौ सेफटियाव दोननो हागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' आसा खालामदों नोंथांमोना बे बिथां इउजार केफिट्रिनि कमेन्टजों लोगोसे आरो दिनैनि बे बाइबेल सिरिफोरजों लोगोसे बे जोंनि मेगनफोरखौ जों माबोरै नेनो नांगौ
आरो गाज्रि भिडिअ गाज्रि पिक्चार नायनाया इसोरनियाव पाप जायो होननानै खुब रोखायै गाहामथारैनो मिथिबाय बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबाय आरो दिनैनिफ्राय जोंनि गोबांथार ख्रिस्टियान इयुथ्सफोर बा ख्रिस्टियान पेरेन्टसफोर गाज्रि पिक्चार गाज्रि भिडिअ नायनायनिफ्राय गावखौ गोजानाव दोनगोन आरो दिनैनिफ्राय बे गाज्रि पिक्चार गाज्रि भिडिअ नायनाया पाप जायो होननानै खुब गाहामथारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाय आरो आंनि खुलुमहरनायखौ जासिहरनानै दिनैनि भिडिअखौ बावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों आमेन।